फानजानि खामानि मोजाङै मावलांनो थाखाय जोंहा लाइमोन गाज्रिलानि बेंगल हान्जानि मोनसे हाबाफारियाव बाहागो लानो हानाय ब्लकनि आफादगिरिजों लोगोसे गामिनि आफादगिरि आरो बे हाबाफारियाव बाहागो लानो हानाय साफ्रोमबो रायजो राजा नोंथांमोन आङो गोबाव बाथ्रा बुंनांगौ दं होननानै आं सानाखै फंनैसोल' खोथा लाइमोनफोरनि बे अफिसा जोंनि इयुथनिनो अफिस हिसाबै इयुथनिफ्राय फंनैसो बुंनांगौ होननानै आंखौ बुंनो खावलायनायनि थाखाय फंनैसोल' बुंनो थाखाय बे फसंनाय जादों। सनमान गोनां रायजो राजा नोंथांमोन जे इउपिपिएल दोलोआ जे जयन्त बसुमतारीखौ जोंनि बिजाथि हिसाबै फैबाय थानाय जे लकसभा इलेक्सन बेयाव जों बिथांखौ बिजाथि फसंबाय आरो नोंथांमोना बेखौ दिनै रोखा जाखा बे जयन्त बसुमतारी बिथाङा देरहानाय एकदम थारिखआव स्पष्ट जानानै दङ। दा जों खामानि मावदों होननानै बुङोब्ला जों माबायदिबा 2-2.5 लाखसो बारायाव जों देरहानो हायो बेखौ नोजोर बोनानैसो जों खामानि मावगासिनो दङ। दिनैनि थारिखआव जों जेबो खामानि मावालासे जिरायनानै थाब्लाबो जोङो 50,000निफ्राय गोजौआव जों देरहानानै दंखायो। जों दिनै खामानि मावनायनि खारना बेल' जे जोङो माब्रैबा 2 लाखनिफ्राय 2.5 लाखसिम पार्टियाव जों देरहानो हायो बेनि थाखायसो जों खामानि मावगासिनो दं। नोंथांमोना बे बिपिएल दोलोनि जायफोर दैदेनगिरिफोर बिथांमोना सानफा एफा बुगायै दोलोआव हाबगासिनो दङ आरो बे सासे सानैल' नङा गामि दरसेयैनो बा ओनसोलनि माखासे 100 जन 200 जन 300 जन बेबायदिनो जयनिं जागासिनो दं। नोंथांमोननि प्रथमा समस्थिनि सिङावबो गोबां लाइमोनफ्राबो जयनिं जादों बिएसइउनि बिथांमोना जयनिं जादों आरो गोबां रायजो राजाफ्रा जाय बिथांमोनहा बिपिएलखौ सापर्ट खालामदोंमोन दा बिथांमोनहा लासै लासैनो जयनिं जाफैगासिनो दं। दा ओंखायनो दिनै जोंहा जेबो गोनो गोथो जानांगौ गैया खारना जाहैबाय जों जे एमपि इलेक्सन देरहागोना एकदम स्पष्ट बेयाव जोंहा खुनु गोनो गोथो थानो नाङा। दा मोनसेल' खोथाखौ जोंहा गोसोआव लानांगोन जे जोङो इउपिपिएल दोलोआव हाबनायफोरा जोंहाबो दिनैनिफ्रायनो माखासे खामानि मावनो गोनां दं। दा बेयो जाहैबाय जोंहा एसे आवगायसो एमएलए बिथाङा बुंलांदों जे फेसएपनि खोथा बे फेसएपनि खोथाखौथ' नोंथांमोनहा मोजाङै बुजिदोंना बुजियाखै आं बेखौ मिथिया। फेस होननानै बुङोब्ला जे मोनसे बुथआव माने भटार लिस्ट थायो बे भटार लिस्टनि फेसआ हयथ' 15टा 20टा 30टा फेस जानो हागौ आरो बे फेस मोनसेयाव नाम्बार 2 नाम्बार 3 नाम्बार बिदि फेस थायो बे फेस मोनसेयाव 30 जन थायो आरो बे 30 जनखौ नायनो थाखाय बिजिरनो थाखाय सासे दैदेनगिरि जायो फेस निफ्रायनो बेखौनो फेसएप होननानै बुङो। दा बे फेसएपआ साबेसे इउपिपिएल दङ साबेसे बिपिएल दङ साबेसे बिजेपि दङ गावनि फेसआव बेखिनिखौ 30 जननि गेजेराव साबेसे इउपिपिएल दङ बेखौ एकदम रोखायै खोन्थानो हानाय जानांगोन। साबेसे बिपिएल दङ बेखौ रोखायै खोन्थानो हानाय जानांगोन। साबेसे बिजेपि दङ बेखौ रोखायै खोन्थानो हानाय जानांगोन। आन्दाज एसे बुंलाबायबा जानाय नङा। दा बेखिनि खामानिखौ जोंनि लाइमोनफ्रा मावनांगोन लाइमोनफ्रा मावनांगोन बिसेसकै जोंहा पेरेन्टआबो मावनांगौ दङ थेवब्लाबो बिसेसकै जोंहा लाइमोनानो खामानिखौ मावनांगोन आरो लोगोसे जाय बिथांमोना एसे गोनो गोथोआव दङ हयथ' सोरबा रायदाव हैयोब्लासो हाबफैगोन पार्टियाव बेबायदिखौबो थांनानै जोंनि लाइमोनफ्रानो बेखौ रायदाव हैनांगोन सावरायहैनांगोन। मानो होननानै बुङोब्ला सोरबा ओरैबायदि दं लिंबासो जयनिं जागोन होनग्राफोर दङ हारसिंनो गोसो जानानै जयनिं जाफैग्राया खुब खम। एसे नोंथाङा जुदि एप्रच खालामहैयोबानो रायज्लायहैयोबानो नोंथाङा जयनिं जागोना एकदम रोखा। जों दिनै खालि संहैनांगौ आरो माने दस्राखौ जेरै नक खालामनांगौ जों बिदिल' नक खालामहैनांगौ होमबानो अट'मेटिक बिथांमोना कनभिन्स जाखाबाय आरो ओंखायनो नोंथांमोना बेबायदि खामानिखौ जाहाथे मावो दैदेनगिरिफ्रा न' थांनानै खोथा बाथ्राखौ बेनि जे परिबेस बा स्कप बेयो थाया। जों सिङाव माखासेखिनि खोथाखौ जोंनि सरकारनि माखासेखिनि खोथा दोलनि माखासेखिनि खोथा